Hello logoफोर खुलुमबाय welcome back to my channel. दिनै आं आरो मिस ममता जों सानैबो जमा पार्कआव बेरायनो थांगासिनो तामुलपुर पार्कआव। जों मा फैदो तामुलपुर पार्कआव फैदो बायमान भिडिअ देखालांनोसै नोंनो जायगाखौबो दिन्थिग्रा माबा बानायगासिनो मा बानायदोंथाय देनांफोर फैफिनबासो नुसिगोन मा होनोमोन स्टेचु बानायगोन मानो सोरनि इखौ जायगा एसनदों सान्दुं गोसाथार खरिया साफा जानांदों फट' साफायनो बरा जादोंमोनलाय सियार लालायलायना जना दं मानसिफोरा जोंनि साया आयदै दानो गोलैबायमोन आं खिसौ फट' माबा भिडिअस लादो खिचौ फट' साफायनांगौ आंनि केमेरामेन रावबो गैया आं बेखौनो गिदिंथिंबाय थानांगौ जायो मिनिदो मा बुस्थु जिबौ खोमा सोरबा सारा होनदो दोङो जिखि जाया माबा मोनसे रखबि गोलोमजोब्बाय हमनाय मा खालामगोन मबाइलखौ हमनायनि आयना गैयाना दा जाबाय गरम जोङो पार्कआव फैबा बिदिनो गथ'साफोर गाखोनाय ना मा मिथिया जोङो जेराव मोनो बेयावनो बेफोरबायदि गाखोनानै एकदमबारे फुरथि खालामो आरो नैखिनि जायगाया जाबाय पार्कनि एकदम लास्टथिं आरोना ओमफ्राय फोथांनानै बेरायहैबाय ओमफ्राय दिनै माखासे मानसि फैदो एकदमबारे माने मा बुङो इथिं थांबा मानसि इथिं थांबा मानसि जनोबो सिट मोनलायलायि जादों ओमफ्राय इमान गोबाव जोङो जुलनायाव जनो होनना नेबाय थाबाय जुलनायावबो जनो मोना मानसिफोरानो खमाया इथिं बेरायलाय थाबायथिंगासिनो सानैबो भिडिअ बानायबाल'सो मायबा मोजां जायो फट' साफायनो नागिरबा बोरैबा फुस्ला जायो मा मबाइल मेंबाय नामा पार्कआव गिदिंना बिराद किउटलै मिस मम'आ ओमफ्राय जोङो इयाव दसे थाथ'नानै फट' साफायनानै थांसै